नोंलाय माथो खालामफैदों बेयाव बारहुंखा? नोंबो आं बायदि जब नागिरथिंबाय दङ। जब? नङा जब नागिराखै आं। माबायदि जब नांगौ नोंलाय? मा बुंनो आङो बारहुंखा। मानो गाबखौ? गाबफ्लादोंसो। मा बुंनो बारहुंखा। जोंहा आफाबो गैया। बेसे खस्थ' आइयाबो बेमार जाना गोग्लैना दङ बिसिनायाव। जि खस्थ' जोंहा। माबा मोनसे जब मोनगोन होनना बेखौ नागिरथिंगासिनो आङो। अबेबा हटेल रेस्टुरेन्टाव थोरसि सुनायबाबो जागोन। जुगामि दागाब। मा बुंनो बारहुंखा, गाबाबाबो जाया। जोंफोरबायदि गैजारोङिया बिराद खस्थ' जानांगौ जायो। सायावनो आइयाबो बेमारि, आगैबो दङ, स्कुलावबो होनांगौ। बेसे खस्थ' जादों आंहा, दुखुथिया जिउ। नों जेबो मिथिया बारहुंखा, बेफोरखौ जोंबायदि गैजारोङियासो बुजियो। सरि दे बारहुंखा, नोंनि सिगाङाव बेफोर बाथ्राखौ बुंफ्लांबाय आं, सरि। बिराद दुखु जाना दं आं, जबबो मोनाखै नालाय, जेरावबो खामानिबो मोनाखै। सोरनि सिगाङाव आंनि दुखुफोरखौ खिन्थाहैनो होननानै बिराद गाबबाय आं नोंनि सिगाङावनो। गाज्रि दामोनसै। मोना, मानो गाज्रि मोनो? माबायदि जब नांगौ नोंनो? ओरैबायदि बुंदों, जों गावनि आखायाव 1000टा जब दंसो आरो। जिबाबो मावगोन आङो। थोरसि सुनायबाबो मावगोन आङो। आं खालि आंनि बिमाखौ फिसिनो हाबानो जागोन, आंनि बिनानावखौ फिसिनो हाबानो जागोन। देनाय आं जुदि मायबाफोर जबफोरनि खबर मोनो, नोंनो खिन्थागोन दे आं। आइनो मुलिबो हैनांगौ। आइनो मुलिखौनो होनो हायाखै आङो, सानथाम जाबाय। आइया बांद्रायसो जादों, मुलिखौनो बायनो हायाखै आङो, फैसा गरसेबो गैया। आंनावबो बारा फैसा गैया। र' 500बो जागोन ना? नाङा बारहुंखा, आं ओरैनो होनाय फैसाफोरखौ लाया। जेबो नङा जुगामि, मा जानोखाय? नों जुदि ओरैनो होनाय फैसाखौ लानो बायो, नों उनाव आंनो दिहुनना होबानो जाबाय। नै सैमायाबो दिहुनना होआ। आं नोंसिनि आइया बेमार जानानै दं, मुलि मोनजायाखै होननायखायसो होनो नागिरदों। नों आरो गुबुन गाज्रिखौ दा सान। मानो गाज्रि सानो? गाज्रि सानाखै आं बारहुंखा, थेवबो जेनेबा। जेबो नङा दे, मानसिया मानसिखौ मदद खालायाबा। नों जुदि ओरैनो मददखौ लानो बादों, उनाव नों जब मोनबोलाथाय दिहुनना होबानो जाबाय। नों मा एसे मोजां, नोंनि जोंबायदि दुखुथियानि हालोदखौ बुजिदों। नङाबा बे संसाराव मोजां मानसियानो गैला। नैबे 500खौ लाखि। थेंक इउ बारहुंखा, नों दि आंखौ मदद खालामनो थाखाय बे 500खौ होबाय। नों जेबो टेनसन दाला, आं बे फैसाखौ नोंनो दिहुनना होफिनगोन दे। थेंक इउ स' माच। इउ वेलकाम। आंनि नाम्बारखौ होलां रबिनो, बाहाना चान्स मोनखादों दाना। बारहुंखा, नों जे जबनि बाथ्रा बुंदोंमोन, मोनबोलाथाय खिन्थागोन होननानै, माबोरै खिन्थानो? दाबा नोंखौबो लोगो मोनगोन, नोंनि न'खौबो मिथिया, नोंबो आंनि न'खौ सिनाया। नों आंनि नाम्बारखौनो लाखि। नोंनि नाम्बारखौनो हर, नङाबा। आंना थारमाने मबाइलाथ' दं देनाय, बेलेन्सखौनो सोनो हाखायाखै, सप्तासेनि बारा जालायलांबाय। आंनि नाम्बारखौ र'। आं सेभ खालामनानै लागोन दे। दे होमब्लालाय, नाम्बारखौ लिर। र'। मासे मोसौ बियो। आंनि एक्टिंखौबो सिनायासै बियो। आं जास्ट एक्टिंसो खालायदोंमोन। मासे मोसौब्रा बे बारहुंखायालाय। माय गड, मिनिनो ओंखारसोदों आं। बे दुखुनि बाथ्रा बानायनानै बुंनायावनो, एसे मोदै गहोनायावनो जुदि आंनो 500 फैसा होदों, माबायदि मानसि जागोन बेलाय? थै, मोसौसो। मोजां फाल्तुनि मोसौ मानसिखौ लोगो मोनखादों दे नोङो जुगामि। इसोर भगबान, थेंक इउलै भगबान, मोसौखौ लोगो मोनहोनायनि थाखाय। दा बे 500 फैसादों आङो 500 जरासो बायहैनोसै, 300सोनि आरो 200सोनि चिकेन पक'रा ललिपप मोननै जाहैनोसै आङो। जुगामि, you are the best. सेंग्राफोरा माबायदि जामारो, सेकेन्डआवनो फोथायनो हायो बिसोरखौ। मोदै गहोबाय, गोदै बाथ्रा बुंबाय, गोदै बुंनानै फुस्लायफ्लाबाय, सेसखा, लेट्टुसोखा। आयु, सेंग्राफोरखौ बाहायनो एसे मोजां। थोजाथोसैहाय, सेंग्राफोरनि गोसोआबो दसेनो गलिखायो, फोथायनो थाखाय सेकेन्डबो नाङा। आरो बिनि सायाव आं
जुगामि बे संसाराव ओरैबायदि सेंग्रा उजियाखै जाय आंखौ इगनर खालायो जाय आंजों फोथायालासिनो थागोन सेकेन्डबो नाङा आंनो सासे सेंग्राखौ फोथायनो बेसेरि जुगामियाबो आं बायदि बिफा गैयानो बिहाबो बे बैसोनिफ्रायनो बेबो न'खर सालायनांगौ जादों बिमायाबो बेमारि खामानि नागिरथिंबाय थादों बिनानावबो दंनो जुगामिनि बाथ्राखौ साननानै माबोरैबा मोनदों मानसिया मा प्रब्लेम जायो जुगामिनो मोनसे जब होनो हानायमोनबा हामगौमोन आइनियाव सोंना नायनायासो हामगोन नामा जोंफोरनि अफिसाव खालि पस्टफोर दं नामा आइखौ सोंनांगोन र' दाहाय फैबोला खालि पस्ट दंबोला जुगामिखौनो सोना होगोन आं बेसेरिया खस्थ' होनो बिमानो मुलि बायनोनो फैसा गैयानो जब मोनसे मोनबोला बिसोराबो न'खरा एसे मोजाङै सोलिनो हागोन आइजों रायज्लायथारनानै जोंफोरनि अफिसावनो फिसा फेनला माबा मोनसे जबबाबो होथारनांगोन बेनो बेनिफ्राय जोंफोरनि अफिसावथ' ग्रेजुवेटफोरखौसो लायो जुगामियाथ' ग्रेजुवेट जायाखै खोमालै थेवबो सोंना नायसिगोन दे आं आइखौ रिकुवेस्ट खालायगोन आं आंनि लोगो होननानै सोना होथार होननानै बेबायदि खैफोदाव गोग्लैनाय मानसिखौ मदद खालायनो हाबोला एसे मोजां मोनो जयन्ती दंना गैयाहाय जयन्तीयालाय दाउदै दंना गैयामोनहाय नोंसा जयन्ती बिनानाव बासन्ती आब' नोंसो औहाय जयन्ती माथोखौनो हरा रावबो गैया नामा न'आव नोंसालाय नोंल' दं नामा औहाय आब' आंनो हारसिं दं र' खामानिफोरखौनो सोलाबथारा ओइ मैगंसो माबाबाय थादोंमोन आङो बारियाव एसे मैगं माबादोंमोन आङो गायहांदोंमोनहाय गायहांनाय माने फोदोंमोन आं फोनांगौ जायो दे बे हायाव थानायफोरा आगोल जाय थायोमोन बिस्राबो बिराद गायखायोमोन जासिखायो हाया लोखिसिखा जयन्ती एखे हा लोखिसिखा नै बेनिफ्राय नै हांसो बिदै मोनगौमोन नोंसानाव हांसो बिदैयाथ' गैला मैयासो हाथायाव फानजोब्बाय आङो बेबायदिसो जाबाय दैसेबो गैथारला होमबा गैलाहाय आब' दैसेबो गैला दैसे थानायबाबो हरगौमोन आं दिनै साला फाफ्थि हांसोफ्रा दैसेबो दावदैखौनो दैयाखै दे होमबालाय बे नोंसानाव थानाय सिख्लायालाय थांबाय नामा सोर बे हाबिलाया थाङाखै हाबिलासोना बिनि मुङा दहाय माबा आङो साथा माथानो बै सिख्लाखौ बायदि नुबायहाय दहाय माने नै दानिसो फैनायाव बैथिं थांदोंमोन आङो माबा लायनो होननानै बै हाग्रा बारियाव बेयाव नोंसानि बै सिख्लाखौनो बायदि नुथारबाय आङो नंगौसो ना नङाथाय बेखौनो आङो बोरमा दोस्लायनो थांदों खोमा बियो बेथ' थांदों र' बोरमा दोस्लायनो बेनिफ्राय बै सासे सेंग्राजोंसो रायज्लायबाय थानाय नुबायना आङो बैसानि फिसाज्लाजों मा सेंग्राजों रायज्लायदों हाग्रा बारियाव औहाय जयन्ती नुनायखायसो बुंबायहाय आङो नंखाय बुङाखै बे नोंसानिनो बेनोबा बेनो दे हा बिलाइया मा बेनो बिबायदि नुथारदों आं बैसानि फिसाजों रायज्लायबाय थानाय नुदों आं गुथालजों हाग्रा बारियाव बै सानसेखालिबो नुदोंमोन आङो दैमाफोराव दोनैबो नुदों बेनिखायनो खिन्थाबायहाय आङो सिख्ला मानसि बेबायदि लोगो हमलायबाय थानाया मोजां नङा सेंग्रा लोगो हमहैदों बियो जयन्ती न'नि मानसि होननानै न'नि गथ' होननानै बुंबाय आङो दा बे बैसोफोरा मोजां नङा गोसोफोरा फिस्लायबाथाय मायबासो जाखागोन गोसोफोरखौबो हमथानो हाया बे बैसोआव बेनिखायनो बुंबाय आङो बे बैसोआव गोसोफोरा बिरलाबायो नालाय गोसोखौ हमथानो हाया जायो बेनिखायनो मायबा मोनसे जायैनि सिगांनो खिन्थाफैबायहाय आङो बेबायदि नुबाय थाबाय नालाय आङो खेबनै मानि नुबाय बेबायदि लोगो हमनाय बिसोरखौ गोसोसो थोलायना मासोथाय जायखियानो जाया मानो बुंफैबाय आरो आङो बे खर' जाग्राया बेफोरखौसो मावगासिनो नुमारनाय ना नों आब' नुमारनाय औहाय नोंसानियानोथार बियो बेनोथार बेखौनो नुदों आं फैथों बियो फैथों दे जयन्ती गाज्रि मोननाङा बुंनायखाय न'नि मानसि होननानैसो बुंबाय आङो दे थाथ' होमबालाय बे बेटिया बिमा बिफा खर' जाग्राया बेफोरखौसो मावगासिनो फैथों बियो दिनै हाबिलानि गोसोआव आंनि थाखाय जेबो फिलिंस आरो जेबो साननाय गैमारा खोमा बियो जास्ट आंखौ सासे गामिनि सेंग्रा बिदि होननानैल' सानो खोमा नङाब्लालाय माथो लोगो मोनब्लाबो रायज्लायनो नागिरा थांनोल'सो जायो आंलाय माथो लोगो मोनब्ला जेरैबायदि गोसो ख्लाब ख्लाब मोनो आरो रायज्लायबावगौमोन सानो नाथाय हाबिलाया माथो थांनो जाबाय थायो हाबिलानि गोसोआव आंनि थाखाय जेबो गैमारा खोमा आंसो फाग्ला बायदि ओरैनो सानफ्लांबाय थायो आंखौ मोजां मोनखाया बियो आंखौ मोजां मोनोब्ला बियो रायज्लायगौमोन आरो मिनिनानै देखायगौमोन आंनो हाबिलाया मिनिनाबो देखाया आरो रायज्लायनोबो नागिरा थारमाने मा बि आंखौ मोजां मोना खोमा नैबिना सोरबा मोजां मोननाय दंखायो आं ओरैनोसो सानफ्लांबाय थायाखैथ' बिखौ आंखौ हाबिलाया मोजां मोनखाया आं साइस गैयाना आंखौ बेखायनो मोजां मोना खोमा हाबिलाया
मालाय नायनो मोजां मोजां सेंग्रा दङ बिसोरखौसो मोजां मोनगोन आंखौलाय सोर मोजां मोनो मोजां महरबो गैया गुनबो गैया दा आं माबोरै मिन्थिनो हाबिलि आंखौ मोजां मोनना मोना आं दहायबो एसे मायबा बुंनो सानबाय थांबायानो बियो खोनाखौनो सङासै आंनि बाथ्राखौ आं रायज्लायनोनो चान्स मोना दा आं बेखौ माबायदि बुंनो आं बेखौ मोजां मोनो होननानै बेखौ लोगोबो मोना बिना मबाइलबो गैया रायज्लायनोबो नागिरा माबायदि फोरमायनांगोन बिनो आंनि गोसोनि खोथाखौ हय माब्लाबाबो सानफेराखैमोनलै आं सोरबा सिख्लानि मोजां मोनो बेबायदि गोग्लैगोन होननानै गुनि सालि नाक्काथि जिबौगोरान गन्थं जाबाय नोङो जोंनि गन्थं जाबाय गन्थं हासबाय नोङो कुकुरनि सालि जिबौगोरानसो नोङो जिबौगोरान लाजिन्दोनि साला बिमा खर' जानाय साला जिबौगोरान नाक्काथि लाजि गैयि सेंग्रा लोगो हमग्रा नोंनि बयबो गामियानो मोनथिजोब्बाय नोंनि सेंग्रा लोगो हमनायफोरखौ मा सोर सेंग्राखौ लोगो हमदों नोंलाय लाजि गैयि कुकुरनि आखल गाज्रि नोङो हो दा आं जिबआव एक्टिं खालायनो फैदों हो हाग्रा बारि बारि नोङो सेंग्रा लोगो हमग्रा हो बेनिखायसो नोंना गोबाव जायो हो बेनिखायसो गोबाव जायो अ बेटिया बेखौसो देलाय देलाय आयना नायनाय हो बेनिखायसो देलाय देलाय थाङो नोङो बोरमा दोस्लाय थांनाया हो सेंग्रा लोगो हमनो थाङो नोङो हो गन्थं जाबाय नोङो साले कुत्ति सैमा साला कुकुरनि साला नोंनि थाखाय सनमान गैला जोंहा सनमान जाजोब्बाय नोङो हो हाग्रा बारियाव सेंग्रा लोगो हमहैग्रा नोङो मा खालायना फैदों नोङो बे सेंग्राजों हो मा खालायदों आंलाय सोर सेंग्राखौ लोगो हमदों आंलाय दुनिया खाना मोनथिजोब्बाय रायजोफ्रा मोनथिजोब्बाय दुनिया खाना मोनथिजोब्बाय नोंनि सेंग्रा लोगो हमनायखौ लासिंसिंनो थुइ दैमायाव लोगो हमलाय हाग्रा बारियाव लोगो हमलाय बिदिसो नोङो बिदिसो आखल गाज्रि नोङो हो हौवा नांगौ जादोंबा आं बुंखादोंमोन नोंखौ हाबा हरसै नोंखौ होननानै सासे मानसि नायनो फैनो नागिरदों होननानै बेजों हले थाङा हौवा नांगौ जादों दा दैमाफोराव लोगो हमग्रा हाग्रा बारियाव लोगो हमग्रा हौवा नांगौ जादों हाबाखौ हले जाया जोंहासो गन्थं दानजाबाय जोंहासो अपमान जानांजाबाय मान सनमान गैला साला नोंसानि सिख्लाया नोंसानाव थानाय सिख्लाया हाग्रा बारि बारि सेंग्रा लोगो हमहैग्रा दैमा फार सेंग्रा लोगो हमहैग्रा जरा जरा होननानै सि मालायनिफ्राय बाथ्रा खोनासंनांगौ जादों दिनै नोंसा नोम्माया फैथ'र' गासैबो लागायजोबनो हागोन दिनै नोंखौ हाबा हरा होनना बुंबाय थादों ना दिनैनि बाथ्राखौ बुंखागोन आं नोंखौ हाबा हरखासिगोन आं बेबायदि नोंनि थाखाय अपमान जानो हाया जोंफोर मिथिबाय र' फैथ'र' नोंसा बिमाया फैथों अबेनि सेंग्रा लोगो हमहैबाय थाग्रा नोंसोर सेंग्रा लोगो हमहैग्रा अबेनिबा आइ लाभ इउ जानो फैदों नोंसोर आइ लाभ इउ हो हाग्रा बारियाव आइ लाभ इउ र' फैथ'र' नोंसा बिमाया फैथों नोंखौ बे फैगौ दानाव हाबा हरगोन आं सिनायाखै आंखौ आं रावबो सेंग्राखौ लोगो हमनायाखैलै आनै लामायाव लोगो मोननानै माथो होनायसो सोर बुंनाय नोंखौ साला कुकुरनि जिबौग्रासो नोङो जिबौ गोथारा थेवब्लाबो मोनथिखायो अजानियाव फजानियाव डाक्टरनाव लांनो थाखाय नाथाय नों जिबौग्रासो नोङो लासै लासै सुवा हाबनानै लासै लासै बुथारग्रासो नोङो जिबौग्रासो नोङो जिबौनि सु आं रावबो सेंग्राखौ लोगो हमाखैलै आनै सोर बाथ्रा लागायफैनाय नोंखौ अर नांबोला मोनामखायो मिथिबाय मानसिया ओरैनो बुङा